हेलौ बयखौबो खुलुमनानै लाग्रोबाय आंनि YouTube चेनेल सारनि क्लासाव दिनै आं क्लास 10 नि ट्रिगोनोमेट्रिक एंगल्स खौ लाना फैदों खोन्दो 8.3 क्लास 10 निखौसो आं सलुशन बानायनानै देखायग्रोनोसै माखासे क्लास 8 आरो 9 फोरनि जानांगौ फरायसाफ्रा खम खोमा बा दासिमबो बिसिनाव सहैयाखै थ बिसिनिफ्राय जेबो फिडबेक मोनाखै आं क्लास 8 आरो 9 नि बर' गथ'फ्रा खमबो जानो हानाय क्लास 8 9 आव आं 10 नि गथ'फोरनिफ्राय 10 क्लास थाखो 10 गथ'फोरनिफ्राय आं फिडबेक मोननाय हिसाबै आं क्लास 10 निखौनो दासान्दि हगारगासिनो दं मानोना आं क्लास 8 आरो 9 निफ्राय जेबो फिडबेक मोनाखै दासिमबो स आं दा क्लास 10 निखौनो फोरोंलांबाय थाथनोसै जिहेतु क्लास 8 आरो 9 नि गथ'फ्रा गैयाखौनो होनजायो आंनि YouTube चेनेलाव थ आरो जायफोर दा खोनासंगासिनो दं गार्जियनफ्राबो बा टिचारफ्राबो अन्नानै शेयार खालाम साबस्क्राइब खालामना ला आरो क्लासाव टिचारफ्रा स्पेशली टिचारफ्रा क्लास 8 9 10 नि गथ'फोरनो रेफारेन्सबो होनो हागोन आंनि फोरोंनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बिथांमोना कनसेप्ट क्लियर खालामना लानो हागोन आरो थ नायदो दिनै क्लास 10 नि खोन्दो 8.3 बा ट्रिगोनोमेट्रिक एंगल्स बे खोन्दो 8.3 खौ सलुशन खालामनोब्ला नैबे कन्डिशनफोरखौ गोसोआव लानांगोन आरो बे कन्डिशन 1 2 3 दं मा होनदों बाहाय sin 90 डिग्री माइनस a इक्वल टू cos a जायो ठीक बिब्दिनो cos 90 डिग्री माइनस a इक्वल टू नैबे sin a आ जायो जेरै sin a 90 डिग्री माइनस a इक्वल टू cos a ठीक बेबायदिनो cos नैबे जुदि sin आव cos होयोब्ला नैबे cos 90 डिग्री माइनस a इक्वल टू sin a जायो बे एखेयानो माने cos जों sin जों रिलेशन दं होनबा sin 90 डिग्री माइनस a इक्वल टू cos a जुदि बाहाय cos 90 डिग्री माइनस a होयोब्ला बे sin a जाबाय ठीक बिब्दिनो tan आरो cot आव बिदिनो tan 90 डिग्री माइनस a इक्वल टू cot a आरो cot 90 डिग्री माइनस a बाव जुदि cot जायोब्ला नैबो tan जागोन बाव जुदि tan जायोब्ला बाव जुदि cot जायोब्ला बे tan जागोन ओके cot 90 डिग्री माइनस a इक्वल टू tan a ओके sec आबो बिदिनो sec आरो cosec sec 90 डिग्री माइनस a इक्वल टू cosec a आरो जुदि बेहाय cosec 90 डिग्री माइनस a इक्वल टू जुदि बाव cosec बा बियो sec जागोन बाव जुदि cot बा ऑटोमेटिक बे tan जागोन होमब्ला बे फर्मुलाफोरखौ गोसोआव ला ओके अब्लानो क्लियर जागोन फैदो एक नाम्बाराव खोन्दो 8.3 नि एक नाम्बाराव मा होनदों मान दिहुन sin 18 डिग्री डिवाइडेड बाय cos 72 डिग्री 5 आव मोनदों sin 35 डिग्री sin 55 डिग्री माइनस cos 35 डिग्री cos 55 डिग्री tan 35 डिग्री tan 60 डिग्री tan 55 डिग्री tan 30 डिग्री बेनि भेल्यु दिहुननांगौ माखासे होमवर्क थागोन नोंसोरनि आं मोनथामसो बानायना दिन्थिनोसै मान दिहुन बेखौ बोरै खालामगोन नैबे 1 खौ नायदो बे 1 खौ मारै दिहुननो sin खौ गोजौनिखौ बिनो बे दोनदो sin 18 डिग्री जोंहा बे cos खौ sin आव लाबोनांगौ बे cos खौ sin आव लाबोनांगौ sin अब्लासो दानजागोन नङा होनबा बेखौ बोरै खालामगोन cos जोंहा फर्मुलाया 90 डिग्री माइनस जुदि 18 डिग्री बानायोब्ला होमबा बे फर्मुला गैखाया होमबा जोंहा cos फर्मुला गैया होमबा cos 90 डिग्री माइनस थीटा इक्वल टू मा जोंहा sin थीटा नैबे थीटाया cos 90 डिग्री माइनस थीटा इक्वल टू नैबेयो डाइरेक्ट cos आ सोलायो sin ओमफ्राय नैबे थीटाया बाव फैबाय sin थीटा नङा होमबा बे मोनसे फर्मुला गैया होमबा जों बेखौ एप्लाइ खालामनो हायो cos 90 डिग्री माइनस 18 डिग्री बा मा 90 निफ्राय 18 बा 72 जाया होमबा 90 नि फर्मुलाया जोंहा 90 डिग्री दंखायो नालाय आं बे गोजौनि 18 खौ 18 लाबोना होबाय 90 निफ्राय 18 माइनस खालामब्ला 72 फैबाय बे cos 72 जेबो प्रब्लेम गैया होमबा जों बेखौ आरामसे लिरनो हाबाय नेक्स्ट cos खौ मा लिरनो हायो cos बिदिब्ला जोङो cos खौ sin लिरनो हाबाय sin ओमफ्राय नैबे 18 डिग्री फैबाय बे 18 फैबाय नङा होमबा गोजौआवबो sin 18 दंखायो बास बे दानलायबाय नङा होमबा 1 सिम्पल दा नङा होमबा
बेनिखायनो बेफोर कन्डिशनफोरखौ गोसोआव लानांगोन आरो नोंसोर cos 90 डिग्री माइनास आं नैबे 18 खौ जाहाथे नेक्स्टआव sin 18 लिरनो हानाय बायदि 19 निफ्राय 18 माइनास खालामबा 72 जायो ओंखायनो डाइरेक्ट cos फर्मुलाया बिदिमोन नालाय जों बेखौ sin थीटा लिरनो हायो sin थीटा नि जायगायाव मा दं 18 दं ओंखायनो 18 खौ होबाय sin 18 1 सिम्पल नङा होमबा ओके देन बे 5 आव फैदोलाय बे 5 आव मा होनदों नैबे बेना मा जों ओरैबायदि नायनांगौ cos जिखुनु बेखौ sin बेखौबो cos आव लाबोनांगौ नङाबा बेखौ sin आव लाबोनांगौ बेबायदि अब्लासो दानजागोन नालाय बे sin दं नैबे cos दं आं जुदि बेखौ cos आव लाबोनो हायोब्ला अब्ला दानलायगोन नङा होमब्ला बोरै cos आव लाबोगोन आं sin खौ जुदि cos आव लाबोयोबा बे sin को जुदि sin 90 डिग्री माइनास जुदि 55 होयोबा बेनि बे फैगोन नङा होमबा 35 फैगोन नङा होमबा आं थिक बेखौबो sin 90 डिग्री माइनास 35 डिग्री होयोब्ला 55 फैया होमबा 90 निफ्राय 35 माइनास खालामबा 55 आव फैगोन होमबा sin 55 आनो एखे नङा होमबा नैबे बुस्थुखौ बेखौनो बेखौ दोनदो एबारहाय नैबे cos फैसिगोन नालाय एबार cos 55 नैबेनिबो cos 35 बिदि फैसिगोन अब्ला दानलाय जागोन नङा होमबा 35 डिग्री cos 55 डिग्री जों बेखौनो बेखौ सेम दोनबाय ओके होमबा बेखौ मा लिरनो हागोन जोंहा फर्मुला दं होमबा sin 90 डिग्री माइनास 55 बेखौ एनि थीटा आरो बियो sin 90 माइनास थीटा इक्वल टु cos थीटा नङा होमबा cos थीटाया मा दङ जोंहा 55 डिग्री दं थिक बिदिबो sin 90 बेखौबो cos नैबे 35 डिग्री दं नङा माइनास cos 35 डिग्री cos 55 डिग्री बे दानजायाखै होमबा cos 35 cos एखे नङा होमबा दानबाय थारमाने मा 0 बेनि भेलुआ 0 नैबेयाव फैदो बेखौ मा होनदों 1035 दा 1035 नि भेलुथ' गैया 1060 नि दं बाहाय जों 1060 नि भेलुखौ मोनगोन 1030 नि भेलुखौ मोनगोन जों 55 आरो 35 नि भेलुखौ मोना नङा होमबा अब्ला आं बेखौ जुदि ओरै खालामबा 1090 डिग्री माइनास मा नांगोन 35 नि थाखाय 55 माइनास खालामब्ला जों बे मोनबाय नङा होमब्ला 1060 नि भेलुआ बेसेबां √3 नङा होमबा √3 1055 बा मा 1058 भेलु गैया 1055 को मा लिरनो हागोन 1090 डिग्री माइनास 35 डिग्री माइनास खालामब्ला जों 1055 खौनो मोनगोन नङा होमबा 1030 नि भेलुआ 1/√3 नङा होमबा बे √3 केन्सेल थांबाय बेखौ मा लिरनो हागोन cot आच्छा नैबेखौ जों सोलायाबाबो जागोन दै नैबेखौ जों 1055 आव दोनबा जागोन मानोना एबार 1055 नालाय दानलायनाय जासिगोन एबारहाय जों बेखौ 1055 आवनो दोनोब्ला प्रब्लेम गैया मानोना नैबाव cot 55 फैसिगोन नङा होमबा cot बेनि जोंहा cot 55 फैसिगोन ओमफ्राय नैबाव 1055 जाहैबाय 1055 डिग्री 55 बा दानलायनो मोजां जासिगोन होनबा cotखौ मा लिरनो हायो cot इक्वल टु जों मा लिरनो 1/10 लिरनो हायो रिलेसना नङा होमबा 1055 डिग्री इनटु 1055 डिग्री बे दानलायबाय नङा होमबा 1055 1 इक्वल नङा होमबा नैबेखौ मारै लिरनो हागोन जों ओरै गैया होमबा cot a इक्वल टु जों मा लिरनो हायो 1/10a बे रिलेसननिफ्राय जों बेखौ लिरनो हायो नङा होमबा cot 55 इक्वल टु जोङो 1/10a 1/10a बस बे दानलायबाय क्लियर एकदम इजिथार नङा होमबा नेक्स्ट फैदोलाय दिन्थिदि होनो प्रमान खालाम बा प्रुफ डेट होनदों 2 नाम्बाराव 1048 डिग्री 1023 डिग्री 1042 डिग्री 1067 इक्वल टु 1 जानांगौनो प्रमान खालामदो बोरै प्रमान खालामगोन राइट हेन्ड साइड बा लेफ्ट हेन्ड साइड होदो बे लेफ्ट हेन्ड साइडखौ हमदो लेफ्ट हेन्ड साइड जों मा होनदों 1048 डिग्री 1023 डिग्री 1042 डिग्री 1067 डिग्री नायदो एसे मा खालामनांगोन
नैबेखौ बे लाबोनो हायो जेनेबा 10 90 डिग्री माइनस 42 डिग्री खालामोबा 10 48 फैगोन होमबा 90 निफ्राय 42 माइनस खालामबा 90 निफ्राय 42 माइनस खालामब्ला जोंहा 48 डिग्री फैयो 10 23 23 थाबाय 10 नैबे 10 42 डिग्री दानलायनो हासिगोन दा 42 डिग्री दा नैबेखौ सोलायनो हागोन बेखौ 10 90 डिग्री माइनस 67 बा नैबे 23 90 डिग्री 90 निफ्राय 23 माइनस खालामब्ला 67 फैना फैया 67 फैयो नङा होमबा 10 90 माइनस 23 इक्वल टू 1067 बेनो फैफिनगोन नङा होमबा ओके 1067 फैगोन जेबो प्रब्लेम गैया नै बेखौ दाना लिरनो हासिगोन बेखौ cot 42 लिरनो हासिगोन नङा होमबा cot 42 डिग्री नङा होमबा नैबे 10 जोंहा फर्मुला गैया होमबा फर्मुला मा बावलायबाय नामा 10 90 डिग्री माइनस a इक्वल टू 10 नैबे cot a नङा होमबा cot a लिरनो हायो बस बेनिफ्रायनो बे फैदों नङा होमबा बेनिफ्राय नैबेखौ फैलिरबाय नैबे 10 23 डिग्री 10 42 डिग्री नैबेनिफ्राय मा फैगोन बेनिफ्रायबो cot नैबे 23 डिग्री फैसिगोन बेखौ दानलायदो दाना दानलायदो माने नैबेखौ cot इक्वल टू बेसेबां 1 बाय 10 42 डिग्री लिरनो हागोन नैबे दानलायनांगोन नङा होमबा 10 10 लाबोजोब्बाय आङो गासिबो 10 10 आव दोनजोबब्ला नैबेखौ 10 खालामदो cotखौ बे cotखौ 10 10 आव लाबोबाय cot इक्वल टू 1 बाय 10 23 डिग्री एलायनो 10 23 10 23 दानजाबाय माल्टिप्लिकेशनाव दं नालाय बिसोर 10 42 10 42 थारमाने 1 प्रमाण जाबाय नङा होमबा राइट हेन्ड साइड प्रुफ प्रमाण जाबाय ओके नैबे दुइया नोंसिनि होमवर्क थाबाय न'आव बानाय हायाब्ला फिडबेक आंनो खिन्थिहर मेसेज हर दा नेक्स्टआव फैदोलाय नाय 3 मा होनदों जुदि 10 twice a equal to cot a minus 18 जेराव twice a आ मोनसे खनासा खनानो twice a आ मोनसे खनासा खना a नि मानखौ दिहुन a नि मानखौ दिहुननो होदों ओके होमबा मारै खालामनांगोन सलुशन 3 नाम्बारनि सलुशना मा होनाय दं मा होनाय दं बेखौ लाबोदो 10 twice a equal to cot a minus 18 डिग्री नङा होमबा होनाय दं जेराव twice a आ मोनसे खनासा खना जिखुनु मोनसे खनानो 10 a आ होमब्ला बेखौ मा लिरनो हागोन बिदिबालाय 10 a खौ जों मा लिरनो हायो cot 90 डिग्री twice a होयोब्ला जों cot 90 डिग्री माइनस twice a मोन नङा होमबा बेखौ जों 10 to a लिरनो हायो 10 to a लिरनो हायो नङा होमबा जों बे बुस्थुखौ जों बेखौनो बिदि लिरनो हायो नंगौना नङा बे cotआ बेनो थाबाय cot a minus 18 डिग्री नङा होमबा जों रिलेसन मोनाखै होमबा cot 90 डिग्री माइनस a इक्वल टू 10a 10a मोन नालाय 10a नैबो जेनेबा twice a दङ नैबो आं twice a होयोबा नैबो twice a जाहैबाय नङा होमबा cot 90 डिग्री जों 10 twice a खौ 10 twice a होनाय दं नालाय बिनि इक्वेल मा लिरनाय cot 90 माइनस twice a नङा होमबा बे बुस्थुखौ जों लिरबाय बाहाय होमबा cot थाबाय जोंहा नङा होमबा a नि मान दिहुननो नालाय cot जेनेबा कमन जाहैबाय नालाय जों cotखौ नांला जों नैबे डिग्रीखौ लानोसै नङा होमबा 90 डिग्री माइनस twice a इक्वल टू a माइनस 18 डिग्री लिरनो हायो ना हाया बिदि लिरनो हायो होमबा cotखौ नांला जों डिग्रीखौ लादो cot मिलिखाबाय नङा होमबा केन्सेल खालामबाय 90 डिग्री माइनस twice a लिरबाय a माइनस 18 डिग्रीखौ लिरबाय अब्ला बे बुस्थुआ हरै थाङोबा थ्राइस a जाबाय नङा होमबा twice a आ हरै थाङोबा प्लास जागोन नङा होमबा थ्राइस a बे 18 आ ओरै फैयोब्ला 90 18 108 जागोन नङा होमबा 108 डिग्री होमबा a इक्वल टू 108 खौ 3 जों रानदो बेसेबां 3 जों 3 9 बाय 18 थांबाय 36 डिग्री जाहैबाय a आ 36 डिग्री a नि मान दिहुननाय नालाय a आ 36 डिग्री जाबाय ओके एकदम गोरलैथार
A नि value दिहुन होदों A दिहुनबाय 36 डिग्री मोनबाय ओके नेक्स्ट फैदोलाय नैबे 4 खौ माबायदि बानायगोन 4 खौ 4 आवबो बिदिनो एखे हो 4 आवबो बिदिनो नैबे 4 खौ बानायदोलाय 4 आवबो बिदिनो सल्युशन होनाय दङ मा होनाय दं 10a equal to cot b जोंहा a plus b दिहुननांगौनो फोरमान खालामदि a plus b equal to 90 डिग्री होमबा सिम्पल दा नङा बानाय 10a को जिखुनु मोनसे चेन्ज खालामदो बेखौ मा लिरगोन जोंलाय cot b को माला लिरनो हायाब्ला 10 जेब्ला 90 डिग्री माइनस b होयोब्ला बेखौ 90 डिग्री माइनस b मोन नालाय जों बेखौ 10 cot b लिरनो हायो नङा होमबा 10 10 केन्सेल थांबाय नङा होमबा दहायनि बायदि a फैबाय बेनिफ्राय बे 10 10 नांला a खौ फैबाय a फैबाय नैबेनिफ्राय बे फैबाय 90 डिग्री माइनस b होमबा लेफिनो a plus b गुलो बे देखायनो होदों नालाय ओरै फैबाय या b ओरै फैब्ला प्लस 90 डिग्री प्रुफ जाबायना प्रमाण जाबायना एकदम सिम्पलथार ओके गोरलैथार नङा होमबा 6 नम्बराव मा होनदों 6 नम्बराव जुदि a b आरो c आ मोनसे आखान्थिथामनो a b c नि इसिं खना जायो अब्ला दिन्थिदि साइन ब्रेकेट b plus c divided by 2 equal to cos a by 2 a b c आ मोनसे आखान्थिथाम नङा होमबा a b c आ मोनसे आखान्थिथामनो a b c आ मोनसे आखान्थिथाम मारै होनदों बिजायबाय a b c आ मोनसे आखान्थिथामबा बिसोर मा 90 डिग्री 180 डिग्री जायो नङा होमबा आखान्थिथामा बे 90 जाहैबाय बे 90 बा नैबे 60 जानो हागौ नैबे 30 जानो हागौ ओके होमबा बिसोरनि खनाया बिसिबां जोंहा a plus b plus c बेसेबां जायो बे आखान्थिथामनि खनाया गासै 180 डिग्री जानांगौ नङा होमबा 180 डिग्री नंगौना नङा ओके बेखौ होनदों जुदि a b c आ मोनसे आखान्थिथाम a b c नि इसिं खना सिंनि खना अब्ला बिसोरनि माबाया a plus b plus c 180 डिग्री जायो नङा होमब्ला बाव बे फर्मुला फैगोन बेखौ बिदि दिन्थिनो होदों प्रमाण खालामनो होदों प्रुफ दैट जोङो लेफ्ट हेन्ड साइडखौ लादो लेफ्ट हेन्ड साइड जोंहा मा लिरनाय दं साइन b plus c divided by 2 नङा होमबा बेखौ जों cos a by 2 बानायहैनांगौनो होमबा नों मा लिरगोन साइन b plus c नि जायगायाव मा लिरगोन नै b plus c नियाव b plus c दं नङा होमबा b plus c होयोब्ला जों मा 180 डिग्री माइनस a जागोन ना जाया b plus नि जायगायाव 180 नैबे जाबाय 180 डिग्री माइनस a नङा बेखौ लाबोदो जों b plus नि जायगायाव डाइरेक्ट लिरदो 2 180 डिग्री माइनस a ना अच्छा बेनिफ्राय साइन 180 डिवाइडेड बाय 2 बेसेबां 90 डिग्री माइनस a by 2 नङा होमबा मा लिरनो हायोब्लालाय साइन 90 डिग्री माइनस a बेखौ मा लिरनो cos a by 2 प्रमाण जाबाय नङा होमबा राइट हेन्ड साइड प्रुफ प्रमाण जाबाय ओके मारै लिरनो बे फर्मुलाखौ गोसोआव गैया होमबा साइन 90 डिग्री माइनस जिखुनु थीटा बा जोङो cos थीटा लिरनो हायो नङा होमबा साइन 90 माइनस थीटा इक्वल टू जोङो cos बे जोङो साइननि जायगायाव 90 होनाय लोगो लोगो चेन्ज जागोन बियो cos नैबे थीटा फैगोन थीटा ओके बे प्रमाण जाबाय सिम्पल गोरलैथार नङा होमबा ओके दिनै बाहायनो जोब्बाय दिनै हागौमानि शेयार खालाम आरो फिडबेक हो साबस्क्राइब खालामना ला आरो टिचारफोरा बिसेसके रेफारेन्स हो स्टुडेन्टफोरनो क्लासाव दिनै बावनो जोब्बाय थेंक इउ